Nih, jwngha Aipoaliyao piknik spotआव फैदों। बेवाइनि अननायाव। नै बेवाइनि अननायाव। नै बानायगासिनोसो लोगोफोर। सावजादोंबो संदोंबो नै। ओइनो बेयाव जागासिनो मालाय जाहांबायानो। जाफालांसै। नै लोगोफोर आइपवालियाव पिकनिक स्पटआव जों फैदों। बिराद मोजां लोगोफोर पिकनिक स्पटआ। दे बेवाइ बुंद'। मोजांलै बेवाइ थादा। Aipoaliyao Bridge. लोगोफोर नै जोंबो आइपवालियाव बैग्रि बागानाव पिकनिक जाग्रायाव फैदों लोगोफोर बानायगासिनो। खय थारिखआव होनदों बेवहाय अपेनिंआ? 12 थारिखआवनो लोगोफोर अपेनिं खालामगोना। 12 थारिखआव दासो बानायगासिनो नै दालां। 12 थारिखआव अपेनिंआ। आंबो एसेसनाव दङ 12 थारिखआव। बयबो फैनो हागोन लैहोर लैहोर आरो किन्तु हेलमेट गाननांगोन दे रायजोफोर। जौ लोंनो हागोन हेलमेट गाननांगोन। दालाङा नै। बेथालाय? लोगोफोर नै दालां मामनोनो गथ'आ नै। दासो बानायगासिनो नै।